आइदै माथो मुलि जाबाबो खर'आनो हामला। बोरैबा गोबाल'सो मोनबाय आङो। गोबाबासो मोजां मोनसिगोन खोना आङो। बोरैबा मोनथारबाय आङो। आं गोबानो ओंखारबाय। बिबारि आब' गोबादों। आङो दै गिलाससे लायनि र'। लायनाय दै गिलाससे। र' आब' दसेनो मोनफैगोन र' आङो। मानो हामला आंनि लोमजानाया? दा फैसा थाखा गैखाया ओरैनो दा बांद्राय जाबा मा जागोन? फैसा अबाव मोननो? आब'आबा एसे मोजां मोनबायना मोनाखै? आब'आ एसे मोजां मोनबा दुगैनो होन्दोंमोन र'। बेनि थाखायनो आङो दै गुदुं फुदुंदों। मोस्रोमाखै बिबारि आब'आ गोबादों। मायो? आब'आ गोबादों? मुलि जानाया मा जाखो होमबा? मुलि जानाया हामाखै नामा? ओहो मोस्रोमाखै खाथियाखै खोना। मोजां मोनाखैनो खर'खौ एसेबो। थिगसे गोबाखाबाय। दै गिलाससे हरनाय, दै गुदुं गिलाससे। आंलाय हामबायसो सानदोंमोन। बांद्रायसो जाबाय होमबा? हामानोथ' हामाखै एसेबां मुलि गरनै जानानैबो। र' दैखौ हरनि र'। दे मोस्रोमाखै थाब हर। र' हरनि र' गायदे आब'। गिलासालाय गिलास। बैलाय गिलासा। हे भगबान, बिबारि आब' थाब हाम दे। बांद्रायसो जाबाय आरोबाव सानायानो। दैया लाबोदो गायदे आगै। आब' नै लांगासिनो। आब' दैया लोंना हो। आरो गोबानाया खुगाखौ सु। लाबो गायदे आगै लाबो। दैखौनो लोंना होनोसै। आब' मोजां मोनाखै नामा दाबो एसेबो? ओहो बांद्रायसो जाबाय। खर' सानाया लोमजानाया बांसिनसो जाबाय। मा खालायनो दा मुलियाबो खाथिला माथो जाबाबो। आब' थौ नङाबा हस्पिटालावनो थौ। नोंखौ लांनि जोंफोर हस्पिटालाव। बेनोथ' आं हस्पिटालाव थांनांगोन नङाबा हामनाय नंला खोना। नोंसोरो हानाय नङा दे। आरो आंनि आखायावबो फैसा गैया। फैसा गैयालासिनो बोरै थांनो दा? बेबो जाथो बाथ्राया। माबा आं होगोन दे आब'। आंनाव फैसा दङ ना? गायदे आगै नोंनि फैसाजोंनो दाखालिबो मुलि बायबाय आरो दिनैबो हस्पिटालाव। नाङा दे नोंनिया बोरमा फाननाय फैसाया थांगारजोबगोन। आंनियावनो थांगारजोबगोन। नाङा दे आङो फोजोंसारखौ लिंगोन दे। आं फन खालायना लिंगोन नोंसा फोजोंसार गुमैखौ। जेबो नङालै आब'। फैसायालाय मा ओंखारबाय थागोन आरो खामायबानो। दा नोंनि लोमजानाया थाबैनो हामनांगौ ना। बिदि थाबाय थाब्ला माबायदि जागोन आब'? हामनाय नङा। हस्पिटालाव थांथारनांगोन आब'। थांगोन थांनाया हस्पिटालाव। थेवब्लाबो नोंसोरो आंखौ बोरै लांनो? नोंसोर रोंनाय नङा। फोजोंसारा रोंगोन दे। बेखौनो लिंगोन दे आङो दा। रोंनायालाय जोंफोर जेबो रोङा र' बेफोरखौ। फोजोंसार गुमैया होमबा फैमारगोन आरो लिंबानो। गायदे आगै फैखायो बियो। आं दा माबा फन खालायगोन दे। फन खालायना लिंहरगोन बेखौ। ओमफ्राय बेजों हस्पिटालाव थांफागोन। बेनिया बाइक दङना बाइकआव गाखोनानै थांफागोन। दे होमबा आब' बिदिबालाय। थेवब्लाबो फोजोंसार गुमैया जुदि बायसान्स फैयाबा जोंफोरनो लांगोन दे। नोङो हामनांगौ दा थाबैनो। फैगोन र' बियो लिंबानो फैगोन। आङो न'आव थांनानै फन खालायहैनि र'। बियो बाइकजों फैगोन ना दसेनो मोनफैगोन। दे थां होनबा माखाय फन खालायथां। नोङो बिदि थाबाय थाब्ला जानाय नङा। नोंनिया बांद्राय जालांबाय लोमजानाया। थांनि र' फन खालायहैनि।
देनाय नोंसोर सानैया हागौबा आंखौ एसे हमफैनाय आंनि खर'आबो थारमाने गिदिंदोलै अबावबा आं गोलैनोबो हानाय देनाय हमफैलाय आंखौ एसे हमनि र' आब' हमनि फै मुस्लिम आगै बा दिनै गोबां हाथाय खालायबायलै बै नानियाबो माबा लांनो होननो नागिरदोंमोन लांफानो हागौमोन आङो एखे लेगेनो फन खालायनोबो मबाइलखौ लाबोआसै आइया माबा फिल्म नायनो गारबोबाय मबाइल होननायखाय दासो गोसोआव फैबाय ए आंथ' बिबारिखौ फन खालायनाङाबो बुंना फैयासै ए दा मा जागोन बिबारिनि नाम्बारखौ ब्लकबो खालायबोआसै आं ब्लक खालायबोनांगौमोन ए दा मा जागोन दाथ' बिबारिया फन खालायगासिनो खोना आं बिबारिनो मानो SMS होबोआसै आइया मबाइल लानो नागिरदों होननानै बा आं बिनि नाम्बारखौ ब्लक खालायबोबाबो जागौमोन इसोर दा मा जागोन आइया जुदि दा रिसिभ खालायो ए होमबानाथ' बियो माबा सिख्ला मानसिनि माथो खोनागोन होमबाथ' बियो आंखौ डाइरेक्ट हमखागोन बियो आंनि गोसथोनाय होननानै ओरैनोबा सन्देह खालायबाय थाखायो आंखौ आं दा मा खालायनो आं दा न'आव थांनोनो गिबाय दा आइया मोनथिबा सेस आंखौ न'निफ्रायनो होखारहरगोन खोना आङो न'आव थांनो गिमारबाय आं दानो थांथ'ला खोनालै बिबादिनि नाम्बारखौथ' आंहा गोसोआव दंखायो र' आङो दा न'आव थांथ'ला दे आङो लोगो लानियाव हाबनोसै लोगो लानियाव हाबनानै आङो बिबारिखौ फन खालायग्रोगोन आंनि मबाइलाव फन खालायदोंना खालायाखै होननानै थैबायलै दिनै थैबाय इसेबांथ' माथा गरम नालै आंबो मा आइया इसेबां मबाइलखौ लानो नागिरदों आंथ' मोनथिनांगौना ओरैनोबाबो बिबारिया आंखौ फन खालायगासिनो आरोथ' बिबारिया खेबसे फन रिसिभ खालायाबा खनले हरबाय थायो दालागि बियो फनखौ हरालासिनो थागोन ना हरबाय थादों खोना दालागि आइया रिसिभ खालायखाबाय खिजानिबा आंनि मबाइलखौ सिफायबायानो खोना आं गिबायलै दिनै गिमारबाय आङो राहुल लानियावनो थांमारनि र' बिबारिखौ फन खालायनो आं न'आव थांनो हाला आङो बिदि मुस्लिम नङाबा मुलिखौनो आरो गरसे जाबावना होनि दे हामबायबाय खोना एसे मुलि जाबावनो औ मुस्लिम मुलि जानोबालाय नों एसे ओंखाम जानांगोन रोंबा ओंखाम एसे दंखायो र' आं खुरना लायनि औ थां मुस्लिम आगै थां ओंखाम जानासो जानांगौ ना थांलाय लायनि र' दे बिबारि आब' फोजोंसार गुमैखौ फन खालायदो फैनो होदो मा खारै र' गायदे आगै खालायनि र' मानसियाबा दा फ्रि दंना गैया फना रिं जादों नाथाय रिसिभ खालायाखै मानोथाय ना खामानिसो मावदों रिसिभ खालायाखै बिबारि आब' नङाबा बेखौ नेबाय थालाथ' जों फोरलांनोसै नोंखौ र' गायदे आगै एसे नेबावनि र' हामानोथ' होमबा फन रिसिभ खालायाखै बिलाय बिजि दं खोना मायबाफोर मावनोबो हानाय दे नै ओंखामखौ जाग्रो जानानै ओमफ्राय मुलि गरसे जाना हो अब्लानिया एसे हामगोन खोनादो एबारो मुलिखौ गरसेयानो जाबाय माने एसेबो हामाखैबा एसेथ' हामनो हागौ ना दाबा आरो खेबसे जाबावबा हामगोन ना हामा दे हामगोन खोनादो हामाबालाय हस्पिटालाव थांनांसिगोन आरो दे मानसिया एसे उथिनो हागोन हाया दौना होनांगोन नामा आब' हागोन दे दौना होलायनाङा सासेयाबो गैमारा खोना न'आवनो मा खामानिसो मावदों माथो दाबो फनखौनो खालायाखै रिप्लाय हराखै मेसेज हरबाबो रिप्लाय हराखै ओंखामखौ जाग्रोना लानि र' बेनि उनाव आं फनखौ खालायबाय थागोन औ आब' दे ओंखामखौ जाग्रोना ला सोरमोनथाय फनखौनो दहायनिफ्रायनो खालायगासिनो आं आरो मोजाङै रिसिभबो खालायनो रोङा दा सुस्थुनाय मबाइलबालाय एसे रोंगौमोन बे मबाइल गेदेराव आरो मालाबा जायो मालाबा जाया रिसिभ खालायनायानो फिल्म नायनायफोराव डिस्टार्बनो हरलाबाय थायो नै हरलायबायानो सोरथमारलै माबा फार्स्टआवनो मोजाङै फरायनोबो रोङाना स्पेलिंफोरखौनो बि मामोनबा
मोजाङै आरो माबा सिनायनोबो हायाना मेगननि पावारफोराबो गैला साबसिन खेबसे बोना होनि र' रिसिभ जागोन खोना हेलौ दहायनिफ्रायनो एसेबां फन खालायगासिनो मानो रिसिभ खालाया नोङो हा मा खालामबाय थादों नोङो मा जेबो बुङा नोङो हा बुं मा जामारदों नोङो आंखौ मा गाज्रि मोनदों हा ओइ सिख्ला सोर नोङो हा सोर आंनि फिसालाखौ मानो नोङो नागिरबाय थादों मानो फन खालायबाय थादों आंनि फिसालाजों नोंहा मा सोमोन्दो दङ ओइ बुं सिख्ला मा जाखो हा मा सिरि सिरि बुंनो हाया नामा नोंहा आंनि फिसालाजों मा सोमोन्दो दङ दानना होबाय खोना साले सोर जामारो बियो फोजोंसानि गोसथोनायथ' नङा गोसथोनायानो जानांगोन बियो बोरै रायज्लायदों नायाखै मानो गोसथोनायफोरासो बिदि रायज्लायो बि गोसथोनायानो मार बिनि साला फोजोंसार नोङो र' फैथों र' न'आव फोजोंसार नोंखौ आं बिदि सानाखैमोन बा आं नोंखौ एसेबां बादा होखायो नोङो रावखौबो गोसथोनो मोना होननानै थेवब्लाबो नोङो गोसथोखुमादों आजिखालिनि गथ'फोरा साला बिदिनो गोजा बिदिनो जाजोब्बाय बिमा बिफानि बाथ्रा मोनसेल लाखाया एसेबां खस्थ'यै नोंखौ गेदेर गोलाव खालामबाय फरायहोबाय थेवब्लाबो नोङो बिमाखौसो थगायबावोना फोजोंसार र' आं नोंनो मबाइल होबावगोन ना बे मबाइलखौ होला आं नोंनो फोजोंसार आरो नोंनो बायनाबो होखाला आङो एसेबां फोथायखायोमोन आङो फोजोंसारखौ बेनिखायनो आङो मबाइल गेदेर बायना होलायबाय नायनाय ओजोंबादि सिरि सिखावसो खावखुमाना दङ दाबा माबायसि सिख्ला गोसथोदों बियो मोनजारोंनायसो ना मोनजारोङिसो सिख्ला जियानो जाया मानो आंहा आंनि बिहामजोखौ आंसो नायना लाबोखागोनबो आंनि मथैसो जानांगोन आंनि मथै मबाइलखौथ' आङो होखाला आं लाना दोनसिगोन मबाइलखौ